दिनै लामा आरो खालबाहारखौ बेखेवनानै होदों इएम रनजित बसुमतारिया। 14 नं चिरां दुवारनि बेन्दोङाव थानाय बुरफार गामिनि थांलाय फैलाय खालामग्रा 19,95,000 लाखनि रांनि गेजेरजों लुफुंजानाय खालभार बक्स आरो सेन्ट ग्रेभेलजों बानायजानाय लामाखौ बेखेवनानै होदों इएम रनजित बसुमतारिया। बे बेखेवनाय हाबाफारियावनो गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लाना जाफुंहोयो। लोगोसे खौरांगिरिनि सोंथियाव इएम रनजित बसुमतारिया फोरमायदों दि फरायसा आरो रायजो राजाफोरनि गोबां जेंना जानानै दंमोन, बेनिखायनो इमारजेन्सि मावहोनानै दैलांनि थाखाय सुबिदा जागोनखौ लानानै मावफुंनाय जादों होननानै फोरमायथियो। गोबां गाज्रियाव दङ नोंथांनि नाजानायनि गेजेरजों लामाखौ सेन्ट ग्रेभेलावबो थाङोबा मोजां जाबाय सार। फजबारि फुरबस्ति गामियाव फरायसा फरायसुलिनि हान्थामेलानि थाखाय खोब जेंना जानानै दंमोन। इमारजेन्सि बेखौ गो हेडआव मावहोनानै दिहुननाय जादों। खामानिया फिनिशिं जाजोबाखै, दैलांनि थाखाय गोजोन होदों। अब्लाबो हान्थामेला खालामग्रोनो थाखाय बेखौ बेबस्था खालामनाय जादों। मानोना जोंना फरायसा फरायसुलि आरो बेफार फालांगि मावनायाव खोब बे गामिया गोग्लैसोनानै दङमोन। बिथांमोना आबादाव खोब जौगानाय, खिन्थु बेफार फालांगि बेलायावहाय एसे गोग्लैसोना दंमोन। दा बे राहा लामाखौ जों बानायना होनो हाबाय। जोंनि सरकारा जेसेबांसिम थागोन जों बेखौ पाब्लिक सेभानि खामानिखौ मावबाय थागोन। बे फजबारि फुरबस्तियावल' नङा, जोंनि 14 नं चिरां दुवारावल' नङा, समस्त 40टा समस्तियावनो जोङो जौगानायखौ माबोरै लाबोनो हायो बेनि बेबस्थाखौ लागासिनो दं। बिथांमोना लामा दालांखौ गासैखौबो मावजोबखाबायमोन होननानै बुंबाय थादोंमोन। बिथांमोना मावनाय मावैनि फोरमानखौ दिनै मानगोदेब प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि जा सरकारा खामानि मावदों बेनो फोरमान। मानोना दिनैसिम बेसेबां फाखा लामा बानायखो जों बानायगासिनो दङ, बेसेबां दालां कालभार बानायनांदों बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोरमान मोनगासिनो दङ। गतिके खुगायाव गोबां बुंगोन, 17 बोसोराव जेबो मावाखै, जा एसे एनै मावदों बे इनाफ नङा, बेखौ रायजो राजाफ्रा मिथिखागौ। बेनि अनगायैबो नोंथांमोना मिथिगौ, बिथांमोना दिनैसो गावसिनि सरकारा पार्टिया सरकाराव फैफिनोब्ला हा होगोन होननानै बुंदों। 17 बोसोराव बिथांमोना 1623 मानसिनोल' हानि मोन्थायखौ होनो हादोंमोन। जोंनि दिनाव जोङो फ्राय 3 लाखनि खाथियाव फैगासिनो दङ, 2,75,000 बारलांबाय। गतिके बिथांमोननि आरो जोंनि सरकारनि दिनाव गोबां पार्थक्य दङ, फारागथि दङ। सार, बमिलारानि बिथाङा रामदेब बिथांनो हा होनायखौ लिस्टआवसो होदों। आंनि आखायाव फोरमान दङ। बिथांमोना 2014 मायथाइनि 31 अक्ट'खालि 2,912 बिगा बेसेबांबा लेसा हाखौ रामदेबनो लिस्ट माबा होदोंमोन। लिस्ट होआखै, बिथांमोना एलटमेन्ट होदों। सेटेलमेन्ट डाइरेक्ट बिथांमोना दान होदों एलटमेन्ट होनानै। आरो बिथांमोना दा बुंनो नागिरदों जे लिस्टसो होदों होननानै। खिन्थु जेब्ला 2,912 बिगा हाखौ रामदेबनो एलटमेन्ट होयो, दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनाय आरो गुबुन गुबुन बर' माहारियारि आफादफ्रा हज्रि खावनायनि जाहोनाव गिनानै बिथांमोना उनावहाय 900 बिगा हाखौ 915 बिगा हाखौ लिस्ट खालामनानै जास्ट पेपारे खाख'दे देखायो। आंनि आखायाव बेफोरनि प्रमाना दंखायो। दाखालि नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंनो बिथांमोना लिस्ट होदों ना एलटमेन्ट होदों बेनि फोरमानखौ आं होखाबाय। बिटिसि बिसायख'थियाव जोङो आउट अफ 40टा माबायावनो बियाबावनो जोङो गेलेगोन। बेवहाय रावजोंबो कमप्रमाइस खालामनाय जाया। मानोना बिटिसिनि रायजो राजाफ्रा दिनै सान्थि, खौसेथि आरो गोरोबलायनाय आरो जौगाथायखौ अल्टारनेटिभ वेखौ मानगोदेब प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल दोलोखौल' नुखादों। गतिके इउपिपिएलखौ नागारनानै 35 लाख बिटिसिबासिया गुबुन पार्टियाव थाङा आरो गुबुन पार्टियाव भट होनायखौ लुबैया, जायनि जाहोनाव जों 40टा समस्तियावनो टिकेट गेलेगोन। सनितपुर बिश्वनाथनि मानसिफ्रा जोंनि उदालगुरि जिल्लाजों सरजाबनानै भट होनो मोननो थांगासिनो दङ। बेखौ नोंथांमोना साननैसो उनाव मिन्थिनो हागोन।